Đây, गारि गाखोदों गाखोलायबाय नै बेरायनायनि एसे ओरैजा भुटान बर्डार नायनि बबाव थांनो नागिरदों गारि गाखोदों गेलेफुं नायहैनोसै दसे भुटान गेलेफुं नायहैनानै गेलेफुं जाबो न' गेलेफुं बल बे बिटि लिरनाया बिटिआथ' ओरैनो बिटारि रेन्जखौ बड'लेण्डनि गेलेमफुङाव थांनो नागिरदों जों गेलेमफुं नै जोंना सानजों बेयाव फैदोंमोन मायाव फैदों गेलेमफुङाव फैदों गेलेमफुङाव भुटान बर्डाराव थायो जों नायनो फैदों सानैजों दंफैयो आरोना जों दसे सम मोननायखाय आरो औ भुटान बर्डार एखे होलांसै गेलेमफुं दे होलांगोन नै बैला वेलकाम होदों नै दललांनोसै जों दा दै वेलकामा नुहुरदों थाबायनो यहाँ नहीं बनाना चाचा उधर साइड अच्छा होगा थाबायदोंलाय नै आरोबाव थाबायलागासिनो जों दा थाबायलांबाय लागाव सादिया माथो नै जोंहा मा होनो गेलेमफुङाव जोंहा सासे आब' लोगो मोनदों हटेल होयो नै जोंबो हाबफैनानै दंफैयो नै हाय माने थान्दाबो लोंबाय दं गेलेमफुंनि फान्था नै गेलेमफुंनि फान्था लोंनि बोरमा फान्था नङा दै मानसि फान्थाफोरसो लोंदों बारा गैया नों एसे फान्था गैला लोंखांबाय जाम्बाफ्राबो जायासै गैला खामानि गैला जाम्बाफ्रानि बिदि जाम्बाथार बुरबकथार आंबोथ' गैला हाबो जायासै बुरबका गावनि मालायजों फोरोंजोबो गावनाव गैया मबाइलजों सालायबाय थायो आंनाथ' ड्राइभिं दंबावोसो बेनि थाखाय फैयासै आंनि थाखायनो जायासै आंबो मोनासै आंना सब सारसै गैला हाबनो मोनासै बेखारसो फैबाय जों माथो हां गुसुं हां गोलाव बोनो हाया होननायालाय माथो हादों गेलेमफुं ना मा हां गुसुं गोलाव बोनो हाया बे जायगायाव हाङा सौफैयानो माथो बबेथिं हाजोआव गोलाव